खुलुमबाय बयनिसिमबो जाय जाय बिथांमोनहा आंनि भिडिअखौ नायो दिनैहाय हरनि भिडिअ आरोना दिनै ओमफ्राय जों बाजैमोनहानाव बेरायहैनानै फैदोंमोन ओमफ्राय ओंखाम जालांदो होननायखाय ओंखाम जानो नागिरबाय आरो जोङो दाउ मासे बुथारबाय ओमफ्राय संनानै जानानै थांसै आरो दा बिदिब्ला आंनि भिडिअखौ जाय जाय बिथांमोनहा मोजां मोनो नायलांबाय थादो ना भिडिअ लानानै लाइनआ फैगारबायहाय थां बै दाउलेखौ लाहै दाउले दे हाय होन हाय गो दे हाय गो दे हाय गो दे हाय गो दे दे हाय गो खालामा 엄마, 지나. फटक साफायदो ओमफ्राय नै आं दा साराय जानबाय आरो सारायाव थाव होबाय थाव होनानै नै बेहा भिडिअ बामजानो थाखाय खाथियाव फैबावबाय बाजै भिडिअ थानो मोजां मोनथारोनो बियो ना बेदरबो जानो मोजां मोनो ना बर'बो रोङा बियो थांबाय नै बिमा नेपालि ओमफ्राय नै आंना दा थावा दुंबाय आरो दादाया भिडिअ लादों नै दादाया दादा भिडिअ ल'सै नै जोंहा बाजैया नानि फिसाखौ बामदों हायो खाथियाव लाबोनो नाङाब्रा इजा थां बेबायदि सामब्राम गोजा खावस थाबाय नै दाम बेदर फोनसै आरो Cuma kalam berapa aja anda sih? Cuma kalam nanti anda sih kan? Oh, betul kan?
ओमफ्राय दिनैनि भिडिअ'आ लोगोफोर आं हरावसो लानाय जाबाय आरो ओंखायनो बारा क्लियार नुवाखै ओमफ्राय आं भिडिअ होयैयाबो गोबाव जाबायमोन नालाय ओंखायनो लानोसै हरबाबो होननानै आं भिडिअखौ लानाय जाबाय आरो बारा क्लिन साफा नुवासै हरनि नालाय ओमफ्राय दा दाउ संगासिनो दं आलुजों संनोसै ओमफ्राय मैथा ओमफ्राय सिबिं ओमफ्राय ना गोरान माने नाफाम देसोनाय आरो हासुङाव दोननाय बेखौ संनोसै ओमफ्राय दालि संनोसै ओमफ्राय ओंखामाथ' मोनखाबाय बेनो आरो जोंनि दिनैनि ओंख्रिया दाउ आलु ओमफ्राय मैथा नाफाम देसोनाय सिबिं संना जालांसै आं बिराद मैथा जानो लुगैनानै दंखायोमोन ओमफ्राय नै दा बाजिनो थानाव मोनजालांसिगोन आरो मैथाखौ ओमफ्राय दिनै भिडिअ'आथ' बारा एसेबां माबा गैया अब्लाबो नोंथांमोनजों शेयार खालामनोसै होनना सानबाय आरो आं फैनायखौबो देखायासै माने आं भिडिअ लानो होननानै जेबो सानाखैमोन आरो ओमफ्राय नै दा आं सानबाय माने भिडिअ होयैयाबो गोबाव जाथारबाय भिडिअखौनो लानोसै होननानै सानबाय ओंखायनो लानाय जाबाय आरो आलु होनोसै आलु ओमफ्राय नै आं दा मैथाखौ संनो थाखाय दैयाव सोमना दोनबाय आरो माने आवगायावनो सायनानै दोनखानाय नालाय एसे लेथ्रा दङ बालि बिदि दंना ओंखायनो दसे गोबाव सोमहाबनोसै ओमफ्राय सुनानै संनोसै आरो ओमफ्राय सिबिं देनाय दंखायो बाजै गैया नोंथांमोनहा जाय सिबिंजों मैथाजों जाफेराखै जानो हागोन जानो मोजां जायो बिराद जानो गोथाव जायो सिबिं एसे होनानै मैथा ओमफ्राय नाफाम होनानै संनानै जाबा गोथाव मोनो आं जानो मैथा सिबिं नाफाम ओमफ्राय दाउ आलु ओमफ्राय दालि दिगदार जाबायलै हायथाबाय थायो दै होनोसै दै होबाय ओमफ्राय खोबना होनोसै मोनबाय थाथोंसै मोननोसैबा दुन्दिया होनोसै ओमफ्राय आं दा मैथाखौ सुनानै लाबाय आरो मैथाखौ संनोसै फारसेथिंजाय मैथा जानना मैथाखौ आं बिदि होना लाग्रोबाय आरोना ओमफ्राय मैथाखौ एरग्लिखांनानैसो माबाखौ होगोन आङो बानलु हाइजें सामब्राम गुफुर बेखौ होनोसै दै एसे होनोसै ओमफ्राय नायलांबाय थादो बिदिब्ला
nih nafaमा लोगो नाफामखौ माने देनानै बयेमाव दोननाय आरो बिदिखौ बिदि होफैनो ओमफ्राय आंना दा मैथाया मोनबाय नालाय ओमफ्राय बे नाफामखौ होनोसै आरो नाफाम मासे गोथाव मोनो बारा होजाया एकदम कारा गोथां बायदि मोनबाय दाउआ मारै संदो एसे नायनो बाथोना मोनबाय आरो मैथा सिबिं नाफामा मोनबाय ओमफ्राय बे जाबाय ओमफ्राय दा दाउआबो मोनसिगोन ओमफ्राय दाउ मोनखांनायनि उनाव दालि संबानो जाबाय आरो दिनैनि ओंख्रिया दालि संसां तेजपातजों सामब्राम गोजां सेरबाय ओमफ्राय दालि संनानै लाबाय ओमफ्राय लोगोफोर आंनाथ' ओंखाम ओंख्रि मोनजोब्बाय दा दालिल'सै संनो जानायखौ देखायबाय थाला आरो दिनै भिडिअखौ एसेयाव दोनथ'नोसै बाय बाय ओमफ्राय नोंथांमोना जाय आंनि भिडिअखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै खालामना होदो अननानै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय बाय